बिदिबा आंनि सैमा आथिङा थैमारबाय। बेफोरबायदिलाय बोरै जानो हानांगौ? न' बे थुनथुलिनि लाइफ नङा। आंनि लाइफआ एथ' दद्रद' बोरै जानो हानो? आथिं गैया मानेथ' आं मारैथो गसंबावनांगौ जाखो दे? आं जाबाय एक नाम्बार थंगालि दुस्ट मानसि। बिनि सायाव आरो सुन बेरायग्रा आङो मा जागोन? मा जाबावगोन दाना? नै अखायाबो हाना होलायबायना। गोदार अखा राजा हाना हो। आंनि दुखुआव एसे वाट ए लाइफ ना थुनजुलि। गोदो मामोन दा मा जाखो नोंनि आथिङा? बोरै बिदि थैखोदो नों आथिं? ओइ सैमा आथिं आंनि। नों बिदि जानो हायालै। माथो साला आथिंखौनो थिखोनोबो हालाब्रा। बाराखौबा दोखो जोङोलां। आयु हाबाब डक्टराबो माबोरै आथिंखौ दानस'नोसो बुंदों। आं थुनथुलि आथिंखौ दानस'बा बोरै जागोन हो? नाङालै दानस'थारा आङो। आं आंनि आथिङाव गसंफिनथारगोन जेरैखि जायाबाबो। आं ट्राइ खालामगोन ना। बिनिफ्रायथ' बोरै मोजां जाया नायनि र'। माबोरै मोजां जाया? ओइ थुनथुलि। हा? औ नायलाय आं मा लाबोदों नोंनो। थेख्लाजों आंजों गोगोम सावगासिनो जोङो बैहाय। बेखौ नोंनो लाबोग्रोबाय आङो। आरे बा सान जुखाम सावना लाबोदों नों? औ माथो। मानेथ' बोथोराबो दिनै हनै एसे अखा हादोंना। औलै सान जि मोजां नाङो बिदि बोथोरावहाय माबा जुखाम सावनाय जाबोला। औ बेखायनोथ' आं थानायावलाय माथो टेनसन। आं गासिखौबो लाबोना होफैगोन ना। नंगौ सान। अब्ला थुनथुलि न' बेखौ लादो। जोंहाबो लायगासिनो र' सावगासिनो जोंहा आजाया। बा मालायसो बिबोनांजों नोंजों गोगोम मालाय नोंस्रासो। नाथाय सान आंहासो बेफोरबायदि इन्जयखौ बोरै लानो मोनबावनो दे? मानोथो मोना जानो दे, मोनगोन ना थाबैनो। नाथाय सान आंबो जेनालै। आंबो सानफ्रामबो थाबायनो ट्राइ खालामबाय थागोन आं। बिदि मानोना थानो हायाना थुनथुलि एथ' सैमा आथिं मानसि। गोथावथारबो। बरिया नांदों माथो गुरैथार। औ जोंहा हजों न'निफ्रायनो लाबोखानाय ना आङो। जोंनाबो दंमोनलै ओमफ्राय दा मा होनोमोनलाय? खनसे जाथो जानायाव लांदां जाजोब्बाय बेखायनो गैया आरो। दे जेबो नङा। जानायावलाय आं थाद'नायाव गैयालै। जिखि हालोदा जा दा जा ह। मानो जानायजोंसो मानसि। दे जेबो नङा दे खि। जायालाय आइया दाबो फैया हाथायाव थांनायानो? जानोथाय दाबोबा मानो फैयाखै? एसे गोबावानो जाबाय माथो। माबा आं बेखायनो फन बायना होनो नागिरबाय लायानो रोङा माया होननानै थायोलै। जाम्बि नालाय आंना बिमायाबो। दे दा फैगोन दे थुनथुलि टेनसन लानाङा। माने आंनो दोनलांनो नागिरदोंमोन गैया। हारसिंसो थांबाय माबा नांथ'ला होननानै। बेना बिदिनोलै फुट खरि थांसै दसेनो मा लागोन मा मागोन एखनबा। गोसोबायदिसो मालाय हाथाय थांनायाबो। ओमफ्राय नायना सान आंसो बेयाव जिरायना बरिं मोनसोबाय। दे बरिं मोननाङा। दा सानजों जोंहा इउटुब नायगोन ना। ओमफ्राय नोंनि रिल्स भिडिअ माखासे नायनोसैब्रा ने। ओमफ्राय आङो मारैथो मोसाबावनांगौ जाखो सान रिल्स भिडिअआवबो? जेबो नङा आखि आं खेबना होगोन ना। नों एसे एनैबाबो बानायबानो जाबाय अके। सान नों जि मोजांलाय मानसिया मोजाङानो मा नोङो स' सुइट। जायख्लङा माथो दाबो सफैया? माथो दसे थाना फैगासिनो बुंदोंमोन दाबो सफैया? नाथाय बोरैबा लाजिनायसो मोनबायलां। बेखौ लोगो हमनो मालाय आंथ' रावखौबो बिदि लोगो हमफेराखैना। संगि। जायख्लं। वाव दिनै जोबोद समायना नुखादों माथो। मानसिखौनो बोरैबा नायबाय थाथावथाव नुदोंलै दिनै। नों सफैबाय बेखौनो आं जि नेगासिनोमोनलै नोंखौ। नंगौ नामा? सरिलै माबा स्कुटियानो आंना एसे गाज्रि जानानै दंमोन ना। बेखायनो बानायनो होबाय बेयावनो एसे लेट जाबाय। दे जेबो नंला। ओमफ्रायथ' गावहा आंखौ नेना बरिंसो जालायलांबायदां ना। आं माने सानदोंमोन थाब जागोन होननानै नाथायो। जेबो नङा दे बरिं मोनाखै। ओमफ्रायथ' नों नोंनि फनखौ गाज्रि जादों होन्दोंमोन ना। आं माने बानायनो हायो। मानोलाय मेकारनाव लांलायलायनो आंनो हाखागोन ना। नों हाब्लाथ' मोजाङानो जाबाय न'। नङाबाथ' आङो फनानो मा जायोथाय दसेनो। बिनि सायावथ' आरो मानोबा फन फैबाबो फनानो जाखाङा दे आंना। बेखौनो मा जाखो नंदों आङो।
नोङो माबा थुफ्लांनानै लादोंदां बेखायनोसो बिदि जादों आं नायबानो मोनथिखागोन र' बैथिं थांनानै नायसै होमबालाय थुदो नङा साइख्लुम ओमफ्राय नोंहा लेट जाया आरो दा नोंनि मामिया रायबालाय रायालै मानो रायनो आं लोगोनाव थांनो होनना फैखादोंना जेबो नङा ओमफ्राय गासिबो फैजोबखाबायना न'आव फैनायाथ' फैबाय ओमफ्रायथ' बाजैखौथ' मिथिखायो मा जाखो दा आदाया दंहैयो आरो बिसिनावनो औलै मानोबा बिदि जाखो थुनथुलिया आंबो नायनानै फैदोंमोन नाथाय जोबोद दुखु मोनखादों बेनोथ' बोरैबा सोर बिदि खालामखोथाय बाजैखौ हायोलै साइख्लुम बिदिनो खायसे गाज्रि मानसि थायोना मेगनाव गोग्लैयो बिनिफ्रायथ' खायसे नायनो हाखाथारा मोजांखौथ' आरो बेनोथ' जाहैबाय र' ओमफ्राय दिनै ना नोंखौ जोबोद समायना नुदोंलै संगि मा साइख्लुम माने दख'नाजोंबो जि समायखादों नोंखौ आरे बा साइख्लुमा आंखौ समायदों होनलायदों नाथाय दिनैसिम आंखौ रावबो बिदिखौनो होनफेरा मानोना बयबो आंखौ एकदम जेसेबांखि देलाया समायथारासो होनो नाथाय साइख्लुमा समायना होनलायदों आरोथ' आं दखानाव हाबबोनाय जायासैलै दा हाबलांसै ने रेस्टुरेन्टाव जोंहा कफि लोंलांसै साइख्लुम माब्लाबा थांसै नामाथाय दानो रेस्टुरेन्टाव हाबबाथ' फैसायानो उसुबिदा जागोन ना आंहा बेखायनो आरो मा सानखो जेबो नङाना आं होगोन दे नङा थेवबो जेबो नङालै नोंनि फनखौबो बानायनोसै आङो ओमफ्राय दसे कफि लोंनानै थांसै ना दानो आंहाबा आइनि फन फैखासिगोन बावला र' बिराद माने फन खालामखायो अबेबा थांबाय होनबाथाय जोबोद अनखायोना नोंनि आइया नोंखौ न'आव फैबाय होनबाथाय आंखौ जेरावबो थांजानो बाखायो माने हारसिं मोनथारो होनो ओमफ्राय नों हस्टेलाव थांबाथ' बेसेबा हारसिं जासिनबावोदां न' नाथाय मादैमोनाबो एसे खाथि जाखायो नालाय जेबो नङालै न' नांजाबनायावनो ना दे होमबा आंनि मबाइलखौ नायग्रोदोलाय जोंहा ओमफ्राय दा लेटबो जागोन आंहाबो जि खामानि दङ न'आव थांनानै ओंखाम संहैबावनांगौसो नोंसिनाबो खामानि मावजोबखायोदां ना बैसागुआव मालाबा थांनांगौलै फैबानो जाबाय साइख्लुम माब्लाबा नाथायबा जोंहा हले बिदि नोंसानि बायदि नङालै बेखायनो आलासिखौनो लांनो लाजिखायोसो आङो मा लाजिलायनांगौब्रा जेबो नङालै आंथ' जेबो सानखायाना दे बिदिबालाय बैसागुआव नायनोसै र' जागोन दे मा बिदिबो जानो हायो नामा बे बुहुमावनो सासे महरनिनो सानै नाथाय बिदि बोरै जानो हानांगौ जाखो जाय मानसिया थैनानै थांखाबाय खेबसे बेथ' मालाबाबो फैफिननो हालाना नाथायबा हले आं जे बेयाव नुबोदों बेबोथ' सैथोसोना होमबा बेबो मानसिसो नाथाय हाथरखि नङाबा बे अखाफोर आं गुबुननो खिन्थाबाथ' रावबो फोथायनायानो नङा आंखौसो जाम्बा जाबाय सानगोन ना बिनि सायाव आंनो फोथायनो गोब्राब मोनदों नाथाय सैथोआनो बेनोबा बेखौथ' आङो इगनरबो खालामनो हाया जायखौ लोगो मोनदों आं बे अब्ला हाथरखि नङा अखाफोरसो बाब मा गोदान जाथायलै बेलाय आंल' मानो रावबो गुबुनाबो फोथायनायानो नंखाया जे बे बिनि महरनिनो सासे न' जानो हाथावनि बाथ्रा ना नाथाय बेहाबो प्रब्लेम जादों होमबा बिनि बिमाया हस्पिटालाव नोंखौथ' आं मा होनना बुंबावनो जायखिया अब्लाबो नोंहा माखासे गोनांथि जादोंमोन जायनि थाखाय आङो नोंखौ एसेबाबो मदद खालामना फैबायथ' बिमाया हस्पिटालाव नोंखौथ' आं मा साननांगौ मा होननांगौ मा बुंनांगौ मोनथिलालै बाट गोसो जाबाय आं नोंखौ हेल्प खालामनो बेखायनो हेल्प खालामना फैबाय मानोना नोंनि महरा एकदम आंनि हाथरखि बायदि थारलै जेन नोंखौ नुफ्लांबानो आं हाथरखिसो सानलायलाङो जाय जानोनो हाला मा होनना बुंनांगौथाय आङो नोंजों रायलायबानो आंनि हाथरखि बायदिसो मोनबाय थायो नोंथ' आंनि हाथरखि नङानोबालाय आंनि मेगनजोंनो हाथरखि उफबदों अब्लाथ' जानो हाखायाना बियो अब्लाबो आं माखासे बाथ्राखौ एकदम क्लियार खालामबावगोनलै दाथ' नोंखौ बिदि लोगो मोनबाय थायोना खेबसे मोजां रायलायनो चान्स नागिरबावगोन आङो बिदिनो खालामगोन आङो ओमफ्रायथ' दे बेफोरथ' लाइफनि मोनसे टेनसनलै खारखानायानो नंखाया हलिबो फैनोसैलाय बैसागु फैनोसैलाय बाब जाबाय दे आरो लोगोफोराबो लेंहरगासिनोलाय थांनांगोनलै आरो मिलिसानोबो आं मोनसे बिराद मोजां ड्रेस बानायहोखादोंमोनलै बैसागुआव हैगोन र' दख'ना गांसे बानायहोदोंमोन आं बेनो बिराद बरियानो आरोना गानबा बिराद समायखागोन दे बैसागुआव गानथोंसै ओमफ्रायथ' जोंनाव लानानै फैनोसै आङो आरोथ' बाजैमोननावबो थांनांगौलै बैसागु फांसन नायनांगौ
बेरायनायानो बेरायनाय दानो बेरायखायाबा देनांलाय माला बेरायबावनोब्रा मेहेर गैलानोसै आरो लाइफआलाय माबा नोंसिनि आइखौ नों दिनै लाङोबा लांनो हासिगोन माने मेडाम मानसियाबोथ' आरो मोजां फैहांबाय नोंसिनि आइया बिनिफ्राय औ मेडाम आइयाथ' एसे मोजां फैहांदों नाथाय बिलासो आं खावसेल' होनो हादोंमोन दाथ' आरो लांनायावबोथ' नांफिनगोन ना नङा नोंसिनि गासैबो जेसेबांखिनि नोंसिनि थानायनिफ्राय दा थांफिनगोनसिम बिल जादों बेखौ सोरबा होनानै गालांजोब्बाय मा नाथाय सोर होलांखो जोंनिफ्रायथ' रावबो बिदि फैयाखैमोन बेखौथ' आं मिथिला जायखिया नोंसिनिनो सोरबा जायो होनना बुंदोंमोन मानसिया सेंग्रामोन आरो दाथ' गासिबो बिलखौ होलांजोब्बाय बेखायनो नोंस्रा खुनु टेनसन गैला दा नोंनि आइखौ नों लांनो गोसोबा लांफिननोबो हासिगोन नाथाय जोंखौलाय सोर मदद खालामलांखो बिदि आंथ' बेखौ मिथि रोंला मानो होनबा बेथ' नोंसोरखौ सिनायो होनना बुंबाय नोंसिनिनो बिदिनो माबा बिलखौ होलांजोबनोसै होनना बुंबाय नालाय आरो प्रब्लेमखौबो एसे मोनथिबाय बेखायनो दा गैला आरो होलांजोब्बाय नाथाय बे सेंग्रानि नामालाय मा नामथोमोन मेडाम बेथ' गावनि बागै जेबो खिन्थियाखैमोन मा बिदिबा सिनाया माया सोरथो बिदि होलांखो दे जोंहाखौ माने एसेबां मदद खालामलांखो दे होमबा ना नोंसोर बाखि रायलायलायदो मारै जानो हागौ नोंसिनिनो सिनायनायाव सोरबा दङमोन खोमा नोंसोरखौ बिदि हालोदाव नुनानै मदद खालामलांबाय जेबो नङा दे गासिबो आरोथ' नोंनि आइयाबो दा मोजां फैहांदों एसे टेनसन लानो नांला ओमफ्राय मुलिखौल' मोजाङै जाहोबाय थाबानो जाबाय न'आव लांब्लाबो जागोन दे मेडाम अके बेबायदि नांगौ समाव मदद खालामलांनाय सोरथो सेंग्रा जाखो बेलाय आरोथ' आदा नोंथ' मा जामारखो दे नांगौ समावबो नोंखौ मोनला नामा जोङो दिनै मानो बिदि जालांखो नों बहा थांमारखो खमसे खम खेबसेथ' फन खालाम फनानो हरबाबो जाला मा जामारखोबा गिनायसो मोनबाय आङो आरोथ' आं मारै थेंकिउ बुंबावनो बै मदद खालामगिरिखौ जाय नांगौ समाव फैसाबो होलांबाय जोंहानि बिलखौ मा साननानैबा बिदि मदद होलांखो जेन'बा सिनायनायावथ' गैखाया जाखानाय नङा बियो अब्लाबो सोर जाथावथावबा सिनायनायफोराथ' हनै माथो फैसा बिनो थांब्लानो उल्था मोखांसो जानाय बायदि जायो गैखायाल' जाखायो जेन सामफ्रामबो बिनो थाङोसो माबा नांगौ समावसो बिनो थाङोना फैसाफोरखौ मोननोनो थाङा जेन थेन आङो गन्थंनि सना बेखौसो आङो बन्दकआव दोनहैथ'दों बेनिखायसो आङो फैसा एसे जगार जादोंमोन फैसा जाब्ला जाबाय लायफिननोसै आरो जायाबाथ' मा खालामबावनो हाबाब अखियाबो मा जाखो होनबा माबा हाबाथाय हाबाय थानोयानो नागिरो बे हाबाथाय हागानो रोङिखौनो जि जारला मोनथारोहां आइ थुनथुलि आइ नों सफैबाय नोंखौनो सानगासिनोमोन आं मानो दाबो फैया होननानै ओमफ्राय मा लाबोमारदों नों आयै आइसना रब्रा हामाथो दासो सफैदों बिमाया नै थांनो हाबाथ' दानो थांलांसिगौमोन आं मना नायनो नों मेथाइ लाबोखादों दा मा जाबावगोन आरो थुनथुलि नोंजोंबो औहाय हा बिसिना बिदिनोसै माथो बुंबावनो जावैसो आयै सफैबाय ओमफ्राय आं बिहरनाया लाबोखादों दा आरो सासेयाबो जालायबाय ओइ थिख्ला मेथाइयावलाय नों लांनांखाया आङो बोरै लाबोखा बाब र' बोरो आयै मा लाबोदों आयु र' आबा र' बेखौथ' दोनहैग्रोनो हो माबा नै बेना मनायावनो नाहरलायथारलायबाय ओइ सान औ मा जाखो थुनथुलि आरे सान मा जाखोखौ बाथोथ' उनैलै बैयाव मेथाइ लायग्रो थांलाय आंनो दा थिख्ला लानानै थांजोबगोन बे थै थुनथुलि हामालै बेफोरबायदि ना आं लायना होफैगोनलै लांबाबो जेबो नङाना जाम्बालै बिमा लाबोनाया एसे एक्सट्रा फिलिं फैयोब्रा मेथाइ लाबोनायाबो थांना आंथ' थांनो हाबा थांसिगौमोन नाङालै थुनथुलि दा मा होनोमोनलाय हजोंबा जोंनि आइयाबो बाथ' रागासो जोङो बिदिबा बेलाय बिखुनजोसो दा आंनि दा हनै आइनि लाबोनाया एसे जुदाना गावहा रोङा जाम्बालाय मेथाइ सेलायलायनानै जानायनि मजानो एसे आलदा फैयोब्रा मिथिदों हामालै थुनथुलि बिदि बाथो नै आबा नोंबोखौ गाबोन लांनांगौ ना आइथिंखौ एसे देखायहैनांगौ सासे आफागुरुनाव माबोरैनो एसे हामबायबायो खोमा बिनिनो माबा एसे बिहरनायफोर जगारफोरखौ लाबोदोंमोन आं आरे बा लादुबो लाबोदों माथो आयै नोङो औ नोंबोजों हनै गुमैजों रानना जादो जमानो आरो चावमिनबो एसे लाबोदां नों बिहरबाय थानायखाय नै ओमफ्राय कालारखौ लाबोआसैना नों रंखौ एसे लाबोफानो खोन्थादोंमोन ना आहा गाबोन लोगोफोरजों गेलेहैनांगौमोन आबा बेफोरबायदि कालार माबा माबि फुननायखौनो गेलेयो नामा हामा नाङा जोंहानि बैसागु बोथोरानोबा सफैखानोसै
बावला आरो बिदि मेंग्रां मेमब्रि माबानो गस्ला लंपेन्टफ्रासो मैला जालायलांगोन ना नाङा दे ओइ नांगौमोन ना आयै आंहा लोगोफ्रांबा गेलेगोननो मालाय बा देलै दे देग्ला नोंनि दोनथिनसै औ आब' नोंखौबो फुनगोनब्रा आङो गुमैखौबो बिदिनोसै आरो बेहाथ' मोजां बाहायै मावजि ना मावजि जाखागौमोनहाय बेथ' थोस थुनथुलि बिदि आरोना नोङो जालायबाय नै बेना बुंनायफ्रानो औब्रा गुमै मानसियानो सोर सिनायनो नागिरलायबावासो बेखौ एकदम मेंख'ख' जाखायो मानसियानो जेबो नङा दे थेख्ला दायो लायना लाफैबानो जाबाय फैसा हरगोन आङो वाव बेफोरसो गुमैब्रा आंनि थेंक इउलै माखौबा नायलाय खुसि जासोदों बेफोरावनो फैसा गारलाबायो नामा फासना हामा बेफोरखौ गेलेनो होबाव हांगोमोन माबा माबिसो जालाबायजोबगोन बे सिथर सिलानो माबा माबिनो नों मोनथियालै आयै आंना लोगोफ्रांबा फुनलाबायगोन ना जेबो नङा दे गथ' मानसिना आयै जेबो नङा बावलाय गथ'ल' हनै खाथियावनो दङ बेबो आरो बिदिनोमोन आरे आंथ' होनो बैसागु बोथोरानो सफैखानोसै नङा होमबा जावैसो रंजानोबा मोननो बावला बेनोथ' आरो आयै ओमफ्रायथ' आंहाबो नै माइब्रा एसे लाबोखाबाय आराम बैसागुनि एसे संना दोननोसैलाय गोगोमनो ने जावैसो अ जागोन दे आयै माइब्रानिबाथ' बरिया जाखायो ने आंथ' फैखागोन ना बैसागुबा औ गुमै ओमफ्राय आब' दे थाब हामदो नोंबो बैसागु बोथोरबा रंजानांगौ जोंहा गुमैजों दे नङाथाय माथो नै गाबोन ओमफ्राय नायनायगोन दे आइदे बै सासे बाबानाव मालायफ्रा रंजादोंबा आंहाथ' गैयालै मा जाबावगोन बे लिसानि थाखाय बिराद प्रब्लेम जाबायलै आङो जेसेनो हायो एसेनो थाब सल्युसन नागिरनांसिगोन आं नङाबा बे खारफालियाथ' आंजों खारफाबाय थासिगोन ना नङा मासे फाग्लि जाखो बे आंनि मोजां मोननायाव बाथ्रालै माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन आं बिखौ नङाबाथ' बोरै जानो आइयाबोथ' बिखौ बिहामजोथ' गनायखानाय नङालै दाथ' आङो फनखौबो माने गाज्रि जानानै दंथ' आंना बेखायसो एसे रेस्ट थाथ'बाय नङाबा हिसाब गैयि फनलै बे हिनजाव सासेया आंजों रायलायनो मोनाबाथाय मा जाखाङोथाय फाग्लिसो बुरखाङोदां मानसियानो सोरखौ मोजां मोननांगौ सोरखौ मोजां मोनफ्रांखो दे आङो मासे जिद्दि हिनजाव होमबा ओरैनो न'आवबो फनखौनो खालाम मोनस्रायासै आङो लोगोनिजों खालाम सानदोंमोन नाथाय लोगोआबो न'आव थांबायना सासेया गोबाव मानियानो जाबाय फैसानिबो गोनांथि जाखागोन बे नानिया फैसाबो एसे हरनांगौमोन ना न'आव नाथाय बे हिनजाव सासेखौसो बाथारबायलै आङो फन हरनाङा होमबाथ' 100 बार गाहाम जालायनो नागिरो फन हरनाया एथ'बांखि फन हरो नालै हो नोंखौ माबा मोनसे सानखाबायब्रा आङो दा आरो खालामल' बाखिसैना र' बिराद मोनसे जारलायाव गोलैबायना आं दायो बुंबाय आं न'आव थांफिन बेखौबो थाङाबा ओमफ्राय माबा जोंनावसो थांनो दावराव जालागासिनो ना जोंनाव हिनजावानो एसे फाग्लिलै एकदम क्रेक गोनांसो बैसागु आयु हाबाब बैसागु नांदों र' मालायफोरबायदि आंबो जि मोजां रिल्स बानायखासिगौमोनलै बैसागुनि नाथाय मा जाबावनो जाखो जालालै बे जुगाव हले आंजों आथिं गैयाबा जेबो जाला मा होनबावनो आरोना टेनसनबाबो सिन्थाबाबो आथिङा हामोथाय आङो अब्लाबो एसे मेगनफ्राथ' खाराब जायाखैना आखाइफोराथ' खाराब जायाखै जेबो नङा दे जेबो नङा थुनथुलि हाबायनो हागोन नों मानो हाया जानो नायनोसै र' बोरै थाङो दिनफोरा बे सानखौ आं सुनायखौ एसे बुरजा लाबोखामखाबाय गैया मानियाल' खोथाया दा नै आं बोरै थांनो हानांगौ जाखो दे हा आथिङानो थाबायनोबो हाया मानोबो हाया मिथिनांगौ ओमफ्रायथ' जदाफोर एसे होनानै जाबा मोजां मोनगौमोन आरो आङो ओमफ्राय गोसोबायदि देलायनोबो मोनलालै दा थांनो हायाबा आङो गयफोर जानानै एसे गुस्थिफ्रा गोजा जानानै थाथोंसै दे आं बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे थाबायनो सोलोंनांसिगोनलै नङाबा जानाय नंलागोनलै बैसागुआ मोसानांगौनि खोथा दं नङाबा सिमांफ्राथ' बिराद नुखाबायमोन आंथ' मा जाबावनो आरोना
र' नायनोसै थेवबो दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खिन्थाहरलायदो सनामोन अके आरो जायफोर मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय बिनिफ्राय कमेन्टबो बायाबा लिरहरनानै हरबानो जाबाय दै गैया फैनो हायासै नाथायो जों दिनै नुजाफैलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअजों नुजाफैनोसैलाय आरो जोंनि बावगारायैखौ जाय जाय नायनो मोजां मोनो नोंथांमोना नायनो हागोन बेखौबो जों गोदान एपिसड लाबोबाय लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन बेयाव थुनानै नायब्लानो नोंथांमोना नायनो हागोन दे सनामोन अब्ला बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ सनामोन गुड नाइट बिदिबा मेहेरा थांथ'नोसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों बाय